मेट्रिक आनजादनि फिथाइखौ लाना बाक्सा सालबारि सेन्ट जेभियार इंलिश स्कुलावबो रंजानायजों आबुं। सालबारि सेन्ट जेभियार्स इंलिश स्कुलनिफ्राय मेट्रिक आनजाद होनाय सा 18 फरायसाफ्रा साफ्रोमबो मोजां नम्बर लानानै सेथि मासियाव उथ्रिसारदों। सा 18 फरायसाफोरनि मादाव साब्रैया डिस्टिंक्शन, सा 8 स्टार मार्क आरो सा 6आबो मोजां नम्बर लाना सेथि मासियाव उथ्रिसारदों। मेट्रिक आनजादनि मोजां फिथाइ मोननायखौ लानानै फरायसालिनि फरायसाफोरजों लोगोसे फोरोंगिरि आरो दिथागिरि बिमा-बिफाफोराबो जोबोद खुसि। बे समाव आनजादनि मोजां फिथाइखौ लाना फोरोंगिरि आरो फरायसाफ्रा मा फोरमायखो आबुङै मिथिना ला। मोजाङानो मोनदों, थेवबो आसा खालामबावदोंमोन एसे मोजां खालामबावनो हागोन होननानै। ओमफ्राय मोजाङानो, जोंनि स्कुलनि टिचार्सफोराबो मोजाङानो फोरोंदोंमोन। ओमफ्राय आं बोसोन होगोन दि आंनि फंबाय बिनानावफोरा मोजाङैनो फराय आरो जाहाथे बिसोरो फरायनाय समाव जेबो इदि मबाइल होरि दाङा आरो फरायनाय समाव गोसो होनानै फराय, बारा गोबाव फरायाबाबो जिखिनि टाइमाव फरायदों बेखिनि टाइमाव बिसोरो मोजाङै मोजां कनसेन्ट्रेसन होनानै फरायबाथाय बिसोरो हायो आरो गोबाव फरायनो नांलायलाया, इदि एसे गोबाव फरायनानैनो मोजाङै हायो। मा थांखि लादों? आंना थांखिया जादों इन्जिनियारबो सानदों, ओमफ्राय बेंकनि मेनेजारबो जानो सानदों आरो। मोजाङानो मोनदों, ओमफ्राय थेवबो एसे इनिसाय पार्सेन्टेजखौ एसे बुरजा एक्सपेक्ट खालामदोंमोन, थेवबो जायासै। बेसे पार्सेन्ट लानानै? आङो 90% एक्सपेक्ट खालामदोंमोन, नाथाय आङो 88ल' मोनदों। ओमफ्राय मोनदों, एक्सपेक्टखौलाय गोबां खालामदोंमोन, 90सो खालामदोंमोन, नाथाय 88.33ल' फैदों आरो पार्सेन्टआ। मोजां मोनदों, बाट एक्सपेक्ट खालामनाय बायदि मोनासै आरोना। ओमफ्राय इनिफ्राय 95% मोनदों आङो, इनिफ्राय एसे मोनबावनो आखा खालामदोंमोन। बाट आंनि बिनानाव आरो फंबायमोनखौ मोजाङै फरायनो आसा खालामो दि बिसोरो मोजाङै देनाङो, बिसोरबो बिदिनो मोजां पार्सेन्टेज लाना पास खालामगोन, ओमफ्राय गावसोरनि थांखिखौ लानानै मोजाङै फरायलांगोन। एग्जाम टाइमाव कमप्लिट फकास होनांगौ, ओरैनो थानायाबो जेबो नङा। ओमफ्राय गेजेर गेजेर माने फरायबाथाय मार फकास होना फरायनांगौ, ओमफ्राय बिदि कनसेप्टफोरखौ क्लियार खालामनांगौ। नोंनि बिनानाव फंबायफोरखौ मा खावलायगोन? माबायदि फरायबाथाय माबायदि मोनगोन फिथाइखौ? जेखिजाया नोंनि थांखिखौ गोसोआव लानानै मोजाङै फरायबानो नों हालांगोन। मेडिकेल लाइनाव फरायनो सानदों। नोंगौ, दिनै अकस्मातैनो मेट्रिक रिजाल्टखौ होबाय, दे आङो फोथायनो हायाखै दिनै रिजाल्टखौ होदों होननानै, आरो आं फोथायनो हायाखै दि जोंनि गथ'आ, जोंनि स्टुडेन्टआ दिनै 95% लानानै दिनै बे सेन्ट जेभियार स्कुल इंलिश स्कुलनि फरायसाफोरा मोजां आनजाद उथ्रिसारनो हादों। साबेसे फरायसा फरायसुलिफोरा होनाय जादोंमोन? बेयाव जोंना 18 स्टुडेन्टआ मेट्रिक आनजाद होदोंमोन। बिनिनो सा 4आ डिस्टिंक्सन मोनदों, सा 8आ स्टार मोनदों, आरो सा 5आ फार्स्ट डिभिजन मोनदों। दा आङो बेखौनो खावलायनो लुबैयो, जाहाथे गासै गथ'आनो, गासै जाय गथ' फरायबाय दङ बे गथ'फोरनि थाखाय आं खावलायनो लुबैयो, मोजां फरायनांगौ। जों आखा खालामबावदोंमोन बेनिख्रुइबो साबसिन रिजाल्ट जागोन होननानै, नाथाय फैयासै। दा फरायनायानो खम जादोंब्ला बोरै फैनो? फरायनायनि अनगायै जेबो राहायानो गैखाया, जिहेथु फरायनानैसो गासै माबाखौ रिजाल्टखौ मोजांनि सायाव मोजां बानायनो हायो। बिसोरो फरायदोंमोन, नंगौ, मोजाङैनो फरायदोंमोन, खिन्थु एसे थालांदों बायदि मोनदों आङो। फरायनायाव बिसोरो गोबां खस्थ' खालामदोंमोन गथ' माखाया, थ' बिनिख्रुइ आरो साबसिन हामसिन रिजाल्ट खालामनो थाखाय गोबां खस्थ' खालामबावनांगौ होननानै आङो अनुभब खालामदों आरो दिनैनि दिनाव। बेखौनो गासै जोंनि उन्दै गथ'फोरखौ आं बेबायदिनो खावलायनो लुबैयो, फरायनायनि अनगायै जेबो राहा गैया मोजां रिजाल्ट खालामनायनि थाखाय। बिनिख्रुइ साबसिन रिजाल्ट खालामनो थाखाय जोङो साबसिन गियान नलेजजों लोगोसे जोङो फोरोंलांनो नाजागोन। थ' जोंनि बे स्कुलाव, बे सेन्ट जेभियार इंलिश स्कुलाव जोङो साबसिननिफ्राय हामसिन बेस्ट रिजाल्ट खालामलांनो नाजाबाय दङ। जोंना
क्वान्टिटिनि खोथा गैया क्वालिटिनि फारसेसो जोङो बांसिन नोजोर होयो दा जोंनि बे फरायसालिनि गोबां गथ'आनो गोबां मरेलिटि स्टुडेन्ट दं होननानै आं दाबि खालामनो सानो आरो आं नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों खावलायबावनो लुबैयोदि जोंनि बे सेन्ट जेभियार स्कुला फैगौनिफ्राय देग्लायनिफ्राय जोङो हाई सेकेन्डारियाव आपग्रेडसन खालामनो नागिरदों स्कुलखौ बेनिखायनो जाय बिथांमोना स्टुडेन्टफोरा दिनै पास जाबाय बिथांमोना जाहाथे जोंनो एसे खबर लालायनानै जाहाथे एडमिसननि माबाखौ खालामनो नाजायो आरो आङो बेजोंनो खावलायनो लुबैयो जाहाथे जोंनि गथ' माखाया जाहाथे फैयो जोङो आरो आङो दिनै बुंनो सानो जोङो मोजां रिजाल्ट बानायनायनि थाखाय मोजां शिक्षा होनायनि थाखाय जोङो हानायमानि नाजागोन स्पेसियेलि आङो क्लास 12नि थाखाय 11नि थाखायबो बुंदेरदों आरो बेखिनि जोंनियाव बे फरायसालियाव गासै 22 टिचार्स दङ बेनिनो जोङो किसुमान क्लासाव डाबल होदों बेनि किसु माबाखौ नायनानै 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय क'क्राझारनि दतमायाव थानाय सेन्ट फ्रान्सिस जेभियार एइचएस स्कुला नोंथांमोननो लानानै फैदों गोदान मुं थिसननाय दतमानि बोरसिजरा गामियाव थानाय सेन्ट फ्रान्सिस जेभियार एइचएस स्कुलाव दायो आर्ट्स स्ट्रिमाव 11 थाखोनि थाखाय गोदान मुं थिसननाया सोलिगासिनो बोसोरै फरायसाफोरा मोजां जौखोन्दो लानानै उथ्रिसारनो हानाय बायदिनो बे फरायसालियाव नोंथाङाबो गुनगोनां सोलोंथाइखौ लानो हागोन लोगोसेयैनो बे फरायसालियाव सोलोंथाइनि मोजां थासारिखौ बिथा खालामनानै हौवासा आरो हिन्जावसानि थाखाय आलादा हस्टेलनि खाबुबो दं गोसो गोनां बिजाथि एबा फरायसाफोरा आर्ट्स स्ट्रिमाव 11 थाखोनि थाखाय मुंखौ सेन्ट फ्रान्सिस जेभियार एइचएस स्कुलाव थिसननो हागोन मुं थिसननायनि बागै आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 7637819350 एबा 6900559217 आव थोंजों सुलाद लानो हागोन थामहिनबा सेन्ट फ्रान्सिस जेभियार एइचएस स्कुलाव थांनानैबो नोंथाङा सुलाद लाहैनो हागोन